आंनि खन्थाइनि थुनलाइ गाथोन 15 मायथाइयाव जोनोम मोननाय थुनलाइ गाथोना दिनै 19 मायथाइयाव आगान होबाय। हिंसाया जाबाय जुनारनि धोरोम, राव फेहेरनाय थुनलाइ फोथांनायाव हिंसा मोनसा गैयाजासे खौसेयै थुनलाइ गाथोनखौ जों बयबो मान हो। थुनलाइ गाथोना गंसे गेवनाय दरजा, रावखौबो हिंसा मोनसा खालामाजासे बोजबना लायो आरो बयखौबो थुलुंगाखांनाय होयो। बे बाथ्राखौ दाबाव, थुनलाइया बर' हारिनि सिनस्रि। बेखायनो फै जों बयबो थुनलाइ गाथोनखौ मान बावनि, बिखौ सिबिनि आरो फेहेरनि। जै जाथों थुनलाइ गाथोन, अरायबो थांनानै थाथों थुनलाइ गाथोन। गोजोन्थों। जोबोद साबायखर